दिनै जों बे महालया फोरबोखौ आनसलिक सावरायनायनि गेजेरजों जों बेयाव जोंनि मन्दिर दुवारमुखुलि खालामनायजों लोगोसे जयैनो सरजाबनानै दिनै जों बे नेरानेफेरा बहुत दिननि भितराव जों बे मन्दिरखौ लुनो हानायाव दिनै दुवारमुखुलि खालाम मोननानै जों बहुत गोजोन मोनदों आरो रायजो राजाफोरखौ जोङो एसे एनै खस्थ' नुदोंब्लाबो जों हमागमखौ मोननायखाय माने बहुत गोजोन मोनदों आरो आनसलिकनि सिगाङाव जेरैहाय ओरै बालिपारा प्राइमारि भालुकपुं प्राइमारि आरो जोंनि बे मा होनो जुगिबिल प्राइमारि बेफोर गासिबो प्राइमारिफ्रा जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय प्राइमारिफ्रा नुजाफैनो हानाय जादों आरो जोंनि नैबे ब्रह्म धर्म जायगालाय लुफुंनाय समाव जोंहा आं गिबि लुजेननायनिफ्रायनो आं बुंनो सानदों जोङो थांनाय 2023 सननिफ्राय 1 मे मास 1 तारिखआव जोङो बे मन्दिर जौगानायखौ जोङो गायसननाय जादों। दिनै फैयै फैयै 2024 अक्ट'बर 2 तारिख जाबाय। जों बे सानखालि बे दुवारमुखुलिखौ जोङो मन्दिरखौ दुवारमुखुलि खालामनाय जाबाय। बे मन्दिरखौ जोंहा लुफुंनायाव जोंहा आइ बाबामोना जोबोद दुखु खस्थ' मोनदों। गासै जोङो आइ बाबा हौवा हिन्जाव गासैबो बे खामानियाव नांथाबनानै जों दिनै बे मन्दिरखौ लुफुंनाय जादों आरो दिनै महालया फोरबोजों लोगोसे दुवारमुखुलिखौ जों खालामनाय जादों।